जोंना बाबुमोना फ्रिफायारनि फाग्लाजोब फ्रिफायार गावसिजोबखायो नै आदैनोबो गेलेयो नामा आं गेलेआलै बोरो नावलाय एकदमबारे डाइनिं टेबोल सिङाव थाना गेलेलायो नै लाय नै आयु डेन्जारखा गासिबो गैया नै मबाइल फ्रि जोंनाबो गयनायाल' थोआखै हाबि लागाव फ्रिफायार जोब मा नामलै नोंना जानाया रो हिनजाव गोदानालाय हौवा गोदानालाय नै बिथैया सफैबाय आलासिफ्रा एकदमबारे माबानिफ्राय दहायनो खुलुमनांगौ फैगोन दासो नोंखासो durung mana ayah udah dulu jamba